हेल' लोगोफोर जोंनि आसामाव गोदानै चिफ मिनिस्टार हिसाबै जायगा मोनबाय बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दा बिथांखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय दा बिनि गेजेरावनो बिथांनि माखासे गुबै बाथ्राफोर नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों दा बेयाव गोबाङानो मिथिया बिथाङा बबे जायगानि आरो बिथाङा मा बिथिङाव बाहागो लायो बेखौबो नोंथांमोना मिथिया गोबाङानो दा बिनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन फार्स्टआवनो नुनो मोननाय जागोन नोंथांमोना नैबे मोनसे सावगारि दा बे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे मैदेर गाखोनाय सासे गथ'सा दा बे गथ'सानि बागै नोंथांमोनहा मिथिगोन दा बे गथ'सायानो जादों बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोन आरो बिथाङा गाव उन्दै समाव सासे आर्टिस्टबोमोन बा सिनेमायावबो बिफाव लादोंमोन दा बेखौ बिथाङा बेवहाय फोसावनानै होनाय जादों दा बे बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों बे जिथु मैदेर सायाव गाखोनानै थानाय बिथाङानो जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथाङा सिगाङाव उन्दै समाव सिनेमायाव बाहागो लादों बे सिनेमानि मुङानो जादों कका देउता नाति आरो हाती दा बेयाव बिथाङा रल खालामदोंमोन आरो बियो आर्टिस्ट हिसाबै कलिता गस्वामी मृणाली दत्त चौधरी बेनिफ्राय पुष्प दास ललिता दास दा बेफोरमोन एलबामनि मुङा जादों कका देउता नाति आरो हाती दा बेखौ नोंथांमोना नायनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो बेखौ शर्ट भिडिअ नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो लागोन दा उनावहाय लास्टहालागै नोंथांमोना नुगोन दा बिनिफ्राय बेखौ बिथाङा 2014आवनो गावनि इउटुब चेनेलाव बेखौ आपल'ड खालामनानै होनाय जादों नोंथांमोनहा नायबाबो नुनो मोननाय जागोन दा बेनिफ्राय फैदो बिनि बागै फारियै मिथिना लादिनि दा बिथाङा जादों बिथांनि जोनोम जायगा बेयो जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन जे 1969आव बिथाङा जोनोम मोनदों जरहाटनि मोनसे जरहाटआव जेल रडआव बिथाङा जोनोम मोननाय जादों बेनिफ्राय बिथाङा देरनानै फरायनाया जाहैदों बिथाङा कटन कलेजाव BA MA मोननैबो लादों बेनिफ्राय LLB फरायदों बिथाङा BRM गभर्नमेन्ट ल' कलेजाव आरो PhD डिग्रिखौ मोनदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय बेनिफ्राय बिथाङा रिनिकी भुयान शर्मा बिथांजों हाबा जादों 2010आव बेनिफ्राय बिथाङा चिल्ड्रेन सानै दङ बेनिफ्राय फार्स्टआव बिथाङा इण्डियान नेशनेल कंग्रेसजों खामानि मावदोंमोन 1996निफ्राय 2015सिम बेनिफ्राय 2016आव बिथाङा भारतीय जनता पार्टीआव बारस्लायदों आरो बेखौ बारस्लायनानै बिथांमोना 5 बोसोर थांखांबाय बे 2021 देग्लायसिम आरो 2021निफ्राय फारियै बिथाङा फैफिनबाय 2022हालागै बेनिफ्राय बे बाराव बिथाङा मोननो हानाय जाबाय एबाराव सासे आसामनि चिफ मिनिस्टारनि बिबान दा बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय आसा खालामो बिथाङा आसामनि आरो गासैबो हारि माहारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन दा बेखौ नोंथांमोनहाबो बयबो आसा थिदों जानांगौ नाथाय दा बिथाङा गावनि जरहाटनिफ्राय दोरोदनानै बिथाङा जालुकबारियाव बिथाङा थाफैदों आरो बिनिफ्राय बिथाङा बाहाय दा बे कनस्टिटुवेन्सिनिफ्रायनो बिथाङा भट गेलेयो आरो बिनिफ्रायनो बिथाङा देरहानानै MLA हिसाबै बिथाङा दा दङ आरो बेयो दा मिनिस्टार बिबान मोननो थांबाय दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनाय जादोंमोन एसेनोसै नोंथांमोना बै बिथांनि भिडिअखौ नायनो हानाय जासिगोन जोबनायहालागै गोजोन्थों।